जोबोद जोबोद दुखु फोरमायो मानि बे जुदनसो जाबाय नामा माबानो पान्डबफोरनो हा इसेबो होआ होमबा जों बर' नङा नामा बर' जातिखौ नेवसिनाय बिथाङा जोंनिथिं सोरबा सानजाथिं बै इलेक्सन समाव फैगोन नामा बिथाङा मोखां होयैआनो मोजां आं बेखौनो डाइरेक्ट बुंदों बिथांनि साननाया माबायदि साननाय मोजां मोजां बुंनानै जोंनि फारसे बेफोरबायदि अन्याय माने माबा लानाया गोसोआव लानाया बे जोबोद अयनायजों सानजाबासि रायजोनि थाखाय जों सनितपुरा जोबोद दुखु फोरमायो आरो जों बेखौ खोनानाय लोगो लोगो रादाबखौ खोनानाय लोगो लोगो जोबोद माने सनितपुरबासिया बिनि सायाव गोख्रोङै माने कन्डेम होदों आरो जिथुनिखि दा बिथाङा एसेबां दिन नैबे माबा हा माबा होनो नागिरदों बे हा होनो 17 बोसोराव बिथाङा बबाव उन्दुना दंमोन दासो जे माबाया बिटिआरनि जितु सिबा जितु हाबा मावदों बे हाबा मावनायखौ नुनानैसो दा बिहा सिरि मोनदों नामा बिथांखौ जोङो सिगांनि जिथुनिखि मावनाय बे माबानिफ्रायनो जों मिथिनो मोनो जे बिथाङा बर' जाथिनि थाखाय जेबो मावा आरो बेफोरबायदि जुदि साननानै थाबाय थायोबा बिथाङा जे इयुनाव जे बर'फोरनि लिडार जानो हागोन बे सिमांसो आरो बिथाङा जिथुनिखि सुपार 50नि जिथुनिखि माबानाय जा प्रमद सारनि जिथुनिखि बाख्नायथाव हाबा बे बाख्नायथाव हाबाखौ बे नंखाय होदों जों मिथिया नामा जों जा अगियान नामा जों मिथियो नङा माबायदि जाबोदों माबायदि लाबोदों माबायदियाव लांनो थांदों जोंहा प्रमद सारा बे गावनि मेलेम गैयै हाग्रामा महिलारिया बुंबा जागोन नामा रायजोफोर बे जाया केथियाव जाया जिहेतु बे हाग्रामा महिलारिया गावनि स्वार्थनि थाखायल' बेफोरबायदि खामानिखौ मावो गावनि जिथुनिखि माखासे बाथा देवानिफोरखौ लानानै बिथाङा सावरायो नाथाय जोंनि जिथुनिखि गुवार गोसोनि मानसि गियानि मानसि जायनोखि जोंना चिफ आरो बिथांनि जिथुनिखि मावनाय प्रमद बर' सारनि जिथुनिखि आइडिय'लजिफ्रानो बेलेग बेनिखायनो जों वेलकाम खालामो बिथांखौ बिथां बायदि जानांगौ बर' नालाय बर'नि थैजों बर'नि थैखौ बुजिनांगौ बर'नि गोसोखौ बर'नि बिखानि जिथुनिखि गांनाय उखैनाय बेखौ सुस्रांनो नाजानांगौ आरो आङो बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंबावो बिथाङा जुदि इलेक्सन पारपासावल' जुदि जों मोजां मोजां बुंनानै जोंनि जातिनि सात्रनि थाखाय खामानि मावाब्ला बे खिन्थु अन्याय खालामनाय जागोन आरो बिथाङा जिथुनिखि माबादों जिबायदि बुंबाय थादों बिटिआरआव सान्थि गैयाना दालाय माथो जों एकदम गोसो माने गोदै गोजोनैनो दङ दा आरो जों मोजाङै गिदिंनानै जोंनि गथ' गथाय गासैबो सोलोंथायावनो हक जिखुनु खामानियाव हक बेफार बिजनेसावनो हक दा बेसेबां मोजां जोंनिया डेभेलप जागासिनो दं आरो आङो मोनसे खावलायनाय जोंनि बिटिआरनि चिफ सार आरो जोंहा फेरेंगा सारा जोंनि बे ओनसोलाव दावबायफैनांगौ आं वेलकाम खालामो बिथां फेरेंगा सारखौथ' जोंहा जोबोद लुगैदों बेनिखायनो बिथाङा जिहेतु हाग्रानि राजा बेनिखायनो हाग्रानि ओनसोलनि मानसिफोरखौ नायफैयाबालाय बोरै जानो बिथांखौ जिथुनिखि थांनाय समाव जायबायदि जोंनो बिथोन होलांदोंमोन बिथांनि जिथुनिखि बुंनाय रावफ्रा जोंनि गोसो गोरबोआव दासिमबो आमथा आमथा जानानै दङ बेनिखायनो बिथाङा फैथारनांगौ सम लानानै आङो बिथांजों चिफजों जोंनि चिफ बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारखौबो आङो नुजाथिफैनो थाखाय खावलायबाय जोबोद जोबोद मोजां दा थासारिया जोबोद मोजां गोदोथ' बा असान्तिमोन हाग्रामानि दिनाव गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव माबालायनाय बै जायगायाव बे थांनो हाया जोङो बड'लेण्ड ओइ नोंसोर बबेनिलै जों सानजापारनि सनितपुरनि होनबाथाय जों खारखानाङोमोन ओरैबायदि थासारिमोन दा खिन्थु सोरबा सनितपुरनि सोर क'क्राझारनि जोंनि गोसोआवथ' क'क्राझार होननानै जोङो बिराद वेलकाम खालामो नाथाय बै हाग्रामानि दिनाव जोंखौ सनितपुरबासि होननानै एखेबारे सोरखौबा माने लामानिफ्राय माने मेहेरोमोन आरो नेरनाय फाव दिन्थियोमोन बेफोरो जाहाथे जोंनियाव दा गैला जोबोद मोजां सान्थि जोङो दा बहुद सान्थि आरो माने अख्रांजों हाजों जेसेबां फाराग दा बिटिआरजों आरो बिटिसिजों बिटिआरनि जिथुनिखि दा सान्थि आरो बिटिसिनि सान्थिजों रुजुथावा दा प्रमद बर' सारनि जिथु सान्थि लाबोनाय बे सान्थिया जोबोद गोजोर आरो जों बेखौ जेब्लाबो वेलकाम खालामो सनितपुरबासि रायजो जानानै आरो बिथाङा जिउ लावथों बिथाङा जिउ गोलाव जाथों जोंनि
सान्थिखौ लुबैथों दा भेन्सार स्कुलफोरनि जिथुनिखि थासारि बेखौबो बिथाङा मावनो लादों आरो बेखौ जों वेलकाम खालामो जोंनाव हाइ स्कुल माखासे भेन्सार दङ बेफोरखौ जाहाथे एमइ स्कुल दङ बेफोर बर'नि जिथुनिखि डेभेलपमेन्ट जिहेथु बिथाङा एडुकेसन खेथ्रआव जोबोद गोसो होदों बेनिखायनो जुदि सोलोंथाइ थायोबासो जाथिया डेभेलप जायो बेफोरखौ जाहाथे बिथाङा गावनि मेलेमजों जिहेथु मावनो लानो बेफोरो जोबोद बाख्नायथाव जों प्रमद बर'खौ जेब्लाबो वेलकाम खालामो गोसो गोरबोजों हास्थायो आरो बिथांनि जिउआ अराय सम जोरथों गोजोर जाथों आं बेखौनो हास्थायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ इसोरनो फोजोबबाय गोजोन्थों